खुलुमबाय आं नगेन ब्रह्म दैमारि फिसा फेनला महरगिरि तामुलपुर जिल्लानि नावकाटायावहाय बेहाय थांनाय 5 सान सिगांनिफ्राय नावकाटा श्रीजनि डान्स एकाडेमिनि बानजायनायाव सामार फ्रि डान्स वर्कशप सोलिगासिनो दङ आरो बेवहाय बिथांमोना आंखौ दान्दिसे सम नुजाथिफैनानै मोसाखावरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय खावलायहरनाय जादोंमोन बे लेखायै आं दिनै बेवहाय सफैनो हादों आरो फैनानैहाय आङो उन्दै उन्दै मोसाखावरि बिथांमोनखौ लोगो मोनफैनानै नुफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनखौ आङो फंनैसो बाथ्रा बुंनानैहाय मोसानायनि बेलायाव बिथांमोननो आङो गोसो गुदुं जानो हानाय मोनसे एनकारेजमेन्टखौ होनाय जादों आरो आं मिजिंथिदों गिबियावनो नावकाटा श्रीजनि डान्स एकाडेमिया फैबाय थानाय सानफ्रावहाय बेबादि वार्कशप फालिनायनि गेजेरजों गुबुन गुबुन बादायारि जेराव हाबाफारि जायो बेफोरावहाय बेनिफ्रायनो सोलोंसा हगार हरनानैहाय आं बुंदों रोंगौसा गोनां सोलोंसा हगार हरनानैहाय जाहाथे जायगानि मुं लाखिनो हायो आं बेखौ मिजिंथिदों आङो खावलायो बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन एबा बे ओनसोलनि जायखिजाया गोसो गुदुं जायफ्रा हारिमुआव मोसानो लुबैनायनि मिजिं हाबिलास दङ नोंथांमोना गासिबो बेहाय फैनानै फ्रियावनो बे मोसानायखौ सोलोंनानैहाय लाफै आरो बे मोसानायनि फोरोंनाया फैगौ 20 जुलाइ खालारसिम थागोन अन्थथ' बेवहाय नोंथांमोना जायखिजाया दोंसे मेथाइब्लाबो आबुङै मोसानानै सोलोंनानै लानानैहाय नोंथांमोना गावबा गावनि रोंगौथिखौ गुबुन गुबुन जायगायाव थांनानै दिन्थिफुंनो हागोन मुं खामायनो हागोन आरो बेनि अनगायैबो जायफोर बिगोमा एबा पेरेन्टस नोंथांमोन दङ नोंथांमोना गावबा गावनि बेबादि मोसानाय फारसे गोसो गुदुं थानाय गथ'फोरखौ बेहाय लाबोनानै मोसानायखौ सोलोंहोनानै नोंथांनि गथ'खौबो गुबुन गुबुन हाबाफारियावहाय लांनानै मोसाहैनानै दिन्थिनो हो गथ'फ्रा गोजोननाय मोनगोन एनकारेज मोनगोन बेनो आंनि गुरै खावलायनाय गोजोन्थों दा आं बेखौनो बुंनो सानो दा जोंहा वार्कशप जागासिनो 6 तारिखनिफ्राय दा 20 तारिखसिम जों खालामगोन दा आरो 6 दिनल'सो दङ वार्कशपआ दा आं बेखौनो सानो गथ' गथायफोरखौ जेनेबा जाय दोङो ओरैनो बिसोरो फैनानै जेनेबा वार्कशपआव एटेन्ड जाफाय जों फ्रियावनो खालामदो वार्कशपखौ जेनेबा फैयोबा माहायबाबो एसेबाबो रोंगोन आरो बेबायदि जोंनि ओनसोलफोराव फुजा फाथालफोर जायो बेयावबो मोसानो थाखाय नोंथांमोना दोंसेबाबो रोंगोन बा ब्यामनि थाखायबो मोजां एक्सारसाइज हिसाबैबो सानना ला बेखौ खालि बेबायदि वार्कशप एटेन्ड खालामोबा खालि बे अडिसन बा माबा बेबायदि डेन्सआव लानांगौ बेबायदिल' नङा जेनेबा गामि ओनसोलफोराव सोरबाफोर एनखा दोङो जायनिखि डेन्स लानो हाया दा बिथांमोननि थाखायबो जों आरो बे फैबाय थानाय बड'लेण्ड गट टेलेन्टबो जोंनिया फैगासिनो बियो जोंनिया 4 माबायाव जाहैगोन 4 आगस्टआव जाहैगोन अडिसन जुदि बेनि थाखायबो जुदि नोंथांमोना अडिसन जुदि होनो थाखाय जुदि नोंथांमोना प्रिपेरेसन गैया बे जोंनियाव वार्कशप फैनानै बेयाव जों जि फोरोंदो बेखौ नोंथांमोनाबो अडिसननि थाखाय बेयावबो प्रिपेरेसन खालामना लानो हागोन आरो 15 डेसनि थाखाय लादो वार्कशपखौ बे थांनाय जुलाइनि 6 निफ्राय दा आरो 6 दिन दंबावो 20सिम खालामगोन जों 20 जुलाइसिम मा जे मोसानायखौ फोरोंनाय जादों दा जों मोसानाय फर्मफोरखौ हिप हप फोरोंदो ओमफ्राय बलिउड मडार्न फोरोंदो ओमफ्राय लिरिकेल फोरोंदो ओमफ्राय कन्टेम्पबो फोरोंदो सालसा फोरोंदो बेखिनियाखौनो इनिफ्राय खेराइबो फोरोंदो बिहु इफोरखौ फोरोंदो दायो साबेसे जे उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना नोंथांमोननि जे नैबे मावबादायाव जे बाहागो लादों दा बाहागो लानाया बेबायदि फार्स्ट खालि एटेन्ड जानायावथ' 80+ सिम जादोंमोन दा ओमफ्राय दा जोंनियाथ' दा दैज्लां बोथोर नालाय दा गायनाय फुनायनि सम बेयाव माने रेगुलार बेबायदि एटेन्ड जानो हायाखै जेमान एटेन्ड जानांगौमोन एसे खमिदो आरो दा गेजेराव हथातनो बारिबो लांदो बेबायदिनो आं आसा खालामो जेनेबा दा आरो 6 दिन दंबावो नालाय बे 6 दिननि गेजेराव आरो फैबावगोन सानदों जाहाथे जों फ्रि होदो नालाय फैसा नाङा जोंनो जों मोजां स्टेप लादो आरो बेबायदि फोरोंनानै
बा फैनोबा माबोरैहाय नोंथांमोनखौ जे खौरां लानो हागोन? फैयोबा आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोना आं होनो हागोन। आंनि कन्टेक्ट नाम्बारा 7896129509 बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै नोंथांमोना आंदो कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन। बबे जायगायाव जादों बेयो जोंनि नावकाटा दुर्गा फुजा हलाव जादों। जिहेतु जोंहाथ' स्टुडेन्टआ दंखायो अलरेडि 70+ दङ जोंहा दा हिसाबै क्लास अफ पार्मानेन्ट स्टुडेन्ट जोंहा 70+ दंखायो थ' बिनि गेजेरावबो जोङो माखासे रांखावरि गैयै जिहेतु निखावरि सुबुं दङ जिहेतु जोंनि ओनसोलाव सोलोंनो गोनां बा सोलोंनो लुगैनाय जाय बिथाङा जाय न'खरफ्रा जाहाथे फैसा गैयिनि थाखाय बिथांमोना फैनो हायाखै थ' बेफोरखौ सानहरनानै जोंनि सुक्लाय सेरफां ओनसोल एबा तामुलपुर डिस्ट्रिक्टनि जोंनि बर' रायजो राजा गासै सुबुंफोरखौनो जों जाहाथे सोलोंना लाथो बा रोंनानै लाथो होननानै जोंनिफ्राय माने फ्रि डान्स वार्कशपखौ होनाय जादों। थ' बेफोरबायदि जोङो माने सोलोंना लाथो होननानै जों बिभिन्न धरननि मोसानाय फोरोंदों बयबो रोंथो आरो जोंहा मोनसे जोंनि सृजन डान्स एकाडेमिनि जोंहा प्रिन्सिपाल बर' सारा आरो मोनसेबाव गोजोनथाव रादाब हरबावदों जोंहा सृजन डान्स एकाडेमिनिफ्राय फ्रि एडमिसन डान्स स्कुलावबो जोङो होनाय जादों फ्रि एडमिसन होदों। जोंहानो सोरबाफोर मोसानो गोदो जाना थानाय बिथांमोनखौ जों फोसावहरोदि नोंथांमोना फैनानै फ्रि एडमिसन लानानै नोंथांमोना मोसानायखौ सोलोंनो हागोन। सृजनि डान्स एकाडेमि नावकाटा नोंथांमोना नाम्बारखौ बिथाङा होखादों डिसक्रिपसन थांनानै नोंथांमोना नायनो हागोन। थ' बिथाङा माने गासैखौबो अननानै गोनांखौ अफार होदों आरो जोङो सानो जोङो दिनै बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2नि थाखायबो जोङो माखासे हाबाफारि लाबोबाय थादों आरो जों सानफ्रोमबो अरायबो जोङो सुक्लाय सेरफां एरिया आरो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि जानानै जोङो मोसानायनि फारसे मोजां जौगाहोनो थाखाय गोजौ फारसेथिं आगबारिनो थाखाय हारिमुखौ फोसाबना लाखिनो थाखाय जों नाजागासिनो दङ। जों गोजौ फारसे लांनो थाखायबो नाजागासिनो दङ। जोंनि सृजन डान्स एकाडेमियाव जोंहा DID लेभेलावलागै जोंहा मास्टार माने लोगो दंखायो बिथांमोनाबो जाहाथे जोंनियाव लागै फैखायो जों लांगोन सोरबाबो बिथांमोना गोसो गुदुं जाना दङब्ला बिथांमोनखौ जोंहा DID लेभेलनिफ्राय बुंहरखादों सारा 3 मान्थस माने फ्रि वार्कशप माने होगोन मोजां फ्रि कर्स होगोन आरो लोगोसेयैनो डान्स इन्डिया डान्सनि थाखायबो बिथाङा प्रिपेयार खालामगोन होननानै बिथाङा पंकज सेट्रि साराबो बुंहरनाय जादों। नोंथांमोना निस्सय निउसाव मोन्दों। थ' आं बेखिनियावनो बुंबावनो सानो सोरबाबो बिथांमोना माने फैसा गैया होननानै जुदि उसुबिदा जाना दङब्ला सृजनि डान्स एकाडेमियाव फ्रि सोलोंथाइखौ लाफैनो हागोन। माने सृजनि डान्स एकाडेमिनि बिगोमा बुहुम बर' सारा फ्रि एडमिसन होनाय जादों। आं बेखौनो बुंनानै बे सुंद' माने बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।